एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ एबसुनि आफादगिरि बिबाननिफ्राय बिबान एंगारसिगोन नामा? दिपेन बर'आ एबसुनि आफादगिरि बिबाननिफ्राय ओंखारोब्ला फैगौ आसाम बिधानसभा बिसायख'थियाव बिसायख'थि गेलेगोन नामा? माहारि आफादा हास्थायोब्ला हगारोब्ला एबसुनि आफादगिरि बिबाननिफ्राय ओंखारगोन होननानै बुंबाय दिपेन बर'आ। दिपेन बर'आ एबसुनि बिबाननिफ्राय ओंखारनाय थांखिखौ एबसुनि बिबानगिरिफोरा आरो CWCआसो थांखि लागोन होननानै बुंबाय दिपेन बर'आ। बिबाननिफ्राय ओंखारोब्लाबो बिबाननिफ्राय ओंखारनानै जाय थासारियावनो थाया मानो, जाय फोथारावनो थानानै खामानि मावा मानो, माहारिनि जेंना सुस्रांनाय आरो समाजनि रायजोफोरनि खामानि मावलांनायानो दिपेन बर'नि गुबै थांखि जागोन होननानै बुंबाय एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरारि जथुम्मानि आद्रा थानाय जर'खा जथुमजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि बिसायख'थियाव बाहागो लानानै बेबायदि बिबुंथि दिपेन बर'नि। लानाय गुबुन गुबुन एंगोलाव मोनसे सरसा, मोनसे स्पेकुलेशन सोलिबाय थादों आरो आंनि फारसेनिफ्राय फोरमायनाय जादोंमोन जे जथेस्थ' बैसो जाबाय, दुलाराय बर' फरायसा आफादाव गोदान लिडारशिपबो नांगौ। नो डाउट बियो जोंनि थांनाय 58थि जे थान्दै जथुम्मा बियो टार्मिनेटिं सेसन नङामोन। थेवबो गासैबो परिबेस परिस्थितिखौ नायनानै आङो खावलायदोंमोन आरो बे खावलायनाय बायदि दा जोंनि सेन्ट्रेल वार्किं कमिटिया बिनि सायाव नायबिजिरगासिनो दङ आरो खोब खम समनि गेजेराव सेन्ट्रेल वार्किं कमिटिया जिरायनानै मोनसे मोजां थांखि आजावगोन आङो आसाबादि। आरो माहारिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादाव जातीयताबादनि सेतनाखौ लानानै जेरै हाबा मावदों, एबसुनिफ्राय जुदि बिदाय लानाय जायोब्ला गासैबो थासारिफोरखौ नायजोबनानै जि थासारियाव, जि परिबेसाव, जि फोथाराव खामानि मावा मानो माहारिबाद आरो माहारिनि जेंना जेंसि सुस्रांनायानो मुल थांखि जागोन आरो बेखायनो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि परियाल आरो CWCआसो डिसिसन लागोन। दा बिथांमोना बे डिसिसनाव आङो जेरैबायदि आजिरा मोननो लुबैदों, रिटायारमेन्ट मोननो लुबैदों, बिथांमोना जुदि एलाउ खालायोबा आङो ओंखारलांनो हागोन आरो बिथांमोना जुदि ओंखारनो मोना, नोंनि समा जायाखै होननानै जुदि बुङोब्ला आं हारसिङै जेबो डिसिसन लानो हाया। नोंथाङा ओंखारमारोबा बिसायख'थियाव बाहागो लानाय लायैया दा जेबो बेबायदि क्लियार जायाखै। गिबियाव आङो माने रिटायारमेन्ट लानायनि खोथाखौ आङो CWCनो रिकुवेस्ट मोनसे होदों, लेटार मोनसे होदों। बिनि उनाव हारिनि थाखाय, समाज सिबिनायनि थाखाय, माहारि दानायनि थाखाय आरो जोंनि आद्रा थानाय जिखिनि बर' गोजोन गोरोबथा जेराव सिमा बारायनांगौ थाबाय, दा 25-26 इयार्स दुलाराय बर' फरायसा आफादाव आं खामानि मावबाय। बेखिनि जिखिनि अभिगथा राजा लामानि, रेल लामानि होख्रावनायनिफ्राय जागायनानै नैबे एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ दिल्ली, दिसपुराव लबि एडभकेसि खालामनायनिबो जिखिनि प्रेसार, बाहेरायाव थानानै जोङो जिखिनि होख्रावनांगौ, आवाज होनांगौ जों होजोब्बाय आरो बे कन्टिनिउवास थागोन। गोदान बिबानगिरि फैबाबो बे सिस्टेमा थागोन, डेम'क्रेटिक पन्थानि गेजेरजों प्रेसारा थागोन। किन्तु बे एखे खामानिखौनो सिस्टेमाव थांनानै आरो सरकारनि पर्यायाव